खुलुमबाय लोगोफोर सासे बिमाया निजेनि इच्छा मथै मंगलबार बिस्थिबार होननानै निजेनि फिसाला सासे बा गथ' सासे जोनोम होनो हाया आरो थिग बिदिनो सासे बोराय मानसियानो जाथों बा सोरबा थैनो गोनांथार बिबो आं दानो थैथ'आ होननानै दसे गोबावै थैगोन मोजां दिन मोजां सम नायनानै थैगोन बिदि रावबो थैनो हाया नाथाय जोङो गासै जिबनखौ मोजां बार मोजां दिन मोजां सम नायनानै जोङो गासै खामानिफोरखौ मावनानै निजेखौनो गोसोआव जोङो सान्ति मोनो जे मोजां दिनावनो गोलैदो र' मोजां दिनावनो मावदो र' बेफोरबायदि बयनिबो साननाय दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोननो किसुमान जों निजेनो बानायनाय किसुमान रुल्स जाय रुल्सफोरखौ जोङो ओरैबायदि फोथायो ओरैबायदि बिसास खालामो जायखौ माने भगबाना हरनाय बायदि आच्छा नोंथांमोना मोनसे आइडिया खालाम बे बुहुमाव सुबुंफोर जेब्ला जोनोम जादोंमोन मानसि माहारिया अब्ला बै मंगलबार सनिबार दंमोन नामा अब्लाथ' गैयामोन होमबा बे मंगलबार सनिबारफोरखौ बा बै जानुवारि फेब्रुवारिफोरखौ बा बैसागो जेथो बेफोरखौ सोर बानायदों बे गासैखौबो जोंनि सुबुं माहारियानो बानायनाय मोनसे केलेन्डार जाहाथे जोङो बोसोरखौ साननो हागो मब्ला बोसोरसे जायो मब्ला बोसोरनै जायो बेफोर साननायनि मोनसे बियो गणित जाहैबाय दानिया बे बुहुमाव जेब्ला सुबुं माहारिया जोनोम जादोंमोन हाग्रा बंग्रा बेफोराव सुबुंफोरा थायोमोन जुनारफोरखौ बुथारना जायोमोन बा फिथाइ सामथाइ जानानै बै समाव जि जोम गैयामोन बिदिनो बिथांमोना सोलियोमोन आच्छा नोंथांमोना साननानै नाय बै समाव सोरबा भगबान दंमोन नामा बा माबाफोर धोरोम दंमोन नामा बै समाव एक्चुअलि जेबो गैयामोन नाथाय जोङो दिनै जों सुबुंफोरानो बानायनाय किसुमान धोरोमफोरखौ ओरैबायदि धोरोमनि नामाव किसुमाना बिजनेस मावगासिनो दङ किसुमाना बे धोरोमखौ ओरैबायदि सिबियो माने जेन भगबानासो होनानै गालांदो इसोरासो होनानै गालांदो दा नोंथांमोना आङो बेखिनियावनो मोनसे बाथ्रा फोरमायग्रोनि जिखालि बे बुहुमाव मन्दिर मस्जिद गिर्जा बेफोराव रां होनायनि जायगायाव जुदि बिबारजों सिबिनाय जायोना अब्लानो नाय जोंनि बे भारतनिफ्राय बांसिन भारत बे मन्दिरफोरा सब थैलांजोबगोन नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन किसुमान ओरैबायदि मन्दिर दोङो जायनि कामाया सासे डक्टर इन्जिनियारनि खामायनिख्रुइ बांसिन बे जायगानि फुजारिफोरनि खामाया ओरैबायदि सुबुंफोरा दान होयो ओरैबायदि सुबुंफोरा रां रुफा होयो नोंथाङा सासे गरिब मानसि जुदि लामायाव ओंखाम उखैनानै बा साननै सानथाम जाया लोङा गोलैसोना दोङोबा बै मानसिखौ रावबो सोङा रावबो बेयाव थाइसे फैसा बा 10 थाखा बिनो साहा लोंनो होबोनाय नङा नाथाय नोंथाङा प्रमान नाय थरसे अन्थाइखौ एसे मोजाङै साफा खालामनानै बेखौ जुदि एसे महादेबनि शिबलिंग रखम माबाफोर आखिनानै बेयाव साथि गंसेल' बेयाव लगायनानै दोन बै अन्थाइखौ लामा जिङाव दोननानै गाबोन समनियानो बेयाव जुदि मन्दिर गंसे जायाबा आंनि नामखौ सोलायना हो नोंथांमोना ओरैबायदि जोंनि भारतनि सुबुंफोरा आरो आंथ' सानो बे गासै इसोर गासै माने बुहुमनि जेसेबां मोदाय मोदायजो बे अनलि भारतआवल' जायगा मोन्दोंमोन नामा गुबुन हादोरफोराव गुबुन जायगाफोराव बिसोर जायगा मोनाखैमोन मानोना जोंनि भारतआवल' नाय इमान माने देबि देवता इमान माने भगबान इसोर अभाब गैया अबे खना खना सब मन्दिर माबा माबि इ उमुगनि मन्दिर इ उमुगनि मन्दिर आंखालानो गैया नाथाय दुबाइयाव गंसेबो मन्दिर गैया बिसोर मा थांना थायाखै बिसोरबोथ' थांनानै दोङो ना गतिके बेफोरो नङाबाबो मानसिया थांना थानो हायो मानसिया थांना थानो हाया
ओंखाम मोनजायाबा दै मोनलोङाबा अब्ला मानसिया थैलांगोन। बेनि थाखायनो जाय सुबुंफोरा ओंखाम मोनजाया दै मोनलोङा लामा सेराव गोलैनानै थायो बिथांमोनखौ सोंनानै भगबाना बबेयाव दङ होननानै बिसोरो बुंगोन भगबाना जेरावबो गैया। नोंथाङा जुदि बेखौ 100 थाखा होनानै बेखौ जुदि ओंखाम ओंख्रि जाहोना फैयोना बै मानसिया नोंथांखौ भगबान होननानै मानिगोन, इसोर होननानै खुलुमगोन। आरो बेनो अरिजिनेल भगबान मार, अरिजिनेल इसोर मार। नोंथाङा सुबुंफोरखौ हेल्प खालाम, मन्दिर मस्जिदाव दान होस्लायस्लाय नोंथांफोरा गोरिबफोरनो नांगौ बुस्थु होफै, अब्लानो नोंथाङा गोसोआ ओरैबायदि खुसि मोनगोन ना बिथांमोननि खुसिजों नोंथाङा बेखौ सानस'नो हानाय नङा, इमान मोजां गोजोननाय मोनगोन। आरो बे भिडिअखौ आङो नोंथांमोननि थाखाय मानो लाबोदों, जोङो बांसिनानो न' गंसे खानो लागाबा बा अबेयावबा थांनो लागाबा नङाबाथाय हाबा जानाय बा माबाफोर कास कर्मफोराव जोङो सब समावनो दिन बार उमुक तारिखै मोजां नङा, उमुक बारै मोजां नङा, बे बारखौ मा इसोरा हरदों नामा? इसोरा हराखै। नोंथांमोननो दे बै सुबुंफोरा आजिखालि जन्म पत्रिका नायो गणकफोरनो, माने मंगल ग्रह माबा ग्रह बेफोरखौ सोर खोन्थादो? बेफोरखौसो सुबुंफोरासो बानायदो। मंगल ग्रह दोङो थिग दोङो बेखौ आं मिथिगौ, नाथाय ग्रह दोङो माबा दोङो बेफोरखौ सोर नोंथांमोननो खोन्थादो? नोंथांमोना थांनो नुहैदो ग्रह नुवाखै, खिन्थु जोंहा माने मोनसे फोथायनाय जे ग्रहनि माबा दस थायो माबा थायो, बेफोरखौ बुंनानै जोंनि भारताव जेसेबां अजा बेजा जेसेबां माने पुजारिफोर एसेबां इनकाम खालामबाय दङ ना, एसेबां माने कुनु सुबुंफोरा आरामै इनकाम खालामनो हाया। मानोना नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां अजा बेजा बेफोरबायदि इनकाम खालामनानै आरामनि जिबन जालांगासिनो दङ। नाथाय बैसोरखौ जाय सिबिनो थाङो, बिसोरखौ फुजिनो थाङो, बैसोरनि न'फोरनि अबस्थाखौ नाय। बेफोरबायदि जोंनि भारतआ जायखिजाया बेफोरखौ बुंबाय थाबा गोलाव जालांबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे खालामनानै हो। लोगोसे बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना सानोबा मोजां माबाफोर सोलोंनो मोन्दों, मोजां माबाफोर आङो बुजायनो हादों, अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय। लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो, चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। गोजोन्थों।